अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, मोनानि समा खालि उन्दुनायनि समल' नङा, नाथाय जोंनि आत्माखौ इसोरजों लोगोसे गोजोन सुख सान्तियै दिननायनिबो मोनसे सम। अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां फोथायारिफोरानो हाखु दाखुयै उन्दुनायनि सिगाङाव आमिन होननानै उन्दुयो। आरो नाथाय बेबायदि फोथायारिफोरबो दङ जायफोरा गावनि मेगन मोदै बायग्लिनाय गोसो, मेंनाय गोसोखौ इसोरनि सेराव लानानै फैयो आरो हान्थु खरायनानै आरज गाबो आरो बैबायदि आरजआनो इसोरखौ गोजोन होयो। अनजाग्राफोर, दिनैनि बोसोना जोङो माबायदि आरज खालामनांगौ बे नङा, नाथाय जोङो माबायदि आरज खालामोब्ला जोंनि आरजखौ जिसु ख्रिस्टआ खोनासङो। देट मिन्स जों माबायदि आरज खालामोब्ला जोंनि आरजआ जिसु ख्रिस्टनि गोसोखौ हमो, जों बे बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन। अनजाग्राफोर, उन्दुनायनि सिगाङाव जों माबायदि आरज खालामनो नांगौ? जों जुदि बेबायदि खायदाजों आरजखौ खालामोब्ला अब्लाना जिसु ख्रिस्टआ जोंनि आरजखौ गोख्रैनो खोनासङो। नायगिरि लोगो नोंथांमोन, दान्दिसे समनि थाखाय साननानै लानायसाय एबा साननानै नायथ'नायसाय जे हरनि 12 बाजि जाबाय, जेरावहाय बयबो स्रिं स्रयै उन्दुजोब्बाय, सिरि जाजोब्बाय, गासै न'नि खथाफोरा खोमसि जाजोब्बाय, बयबो लाइटखौ बन्द खालामबाय, नाथाय नोंनि मेगनाव दासिमबो उन्दुनायानो गैया। गोसोआव गोबां सानाय दं, भबिष्यतखौ लानानै गिनानै दं, नखरनि गोबां सिन्ताफोर दं आरो गोसो सिङाव मोनसे बेबायदि दावहाया सोलिगासिनो दङ, जाय दावहाखौ रावबो नुनो मोना। नोंथाङा बिसनायाव उन्दुनानैनो सानगासिनो दङ, इसोरा थारैनो आंनि बाथ्राफोरखौ खोनासंमारो ने? मा आंनि आरजआ इसोरनिसिम सहैमारदोंना? आं सानफ्रोमबो आरज गाबो, अब्लाबो आङो मानो फिननाय मोननो हाया? नाथाय दिनै नोंथाङा गोथौ रहस्यजों बुंफबनानै थानाय बाथ्राखौ मिथिगोन। जिसु ख्रिस्टआ सोदोब एबा बाथ्रानि आरजखौल' खोनासङा, बियो गोसोनि बाथ्रा एबा रावखौ खोनासङो। अनजाग्राफोर, गोबां मानसिफ्रानो, गोबां फोथायारिफोरानो खुगाजोंल'सो आरज खालामो, नाथाय माखासे फोथायारिफोरा आत्माजों आरज खालामो आरो बेबायदि आरजआनो सोरगोनि दरजाखौ खेवनो हायो। दिनै जोङो बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों सोलोंगोन दि जे जोङो उन्दुनायनि सिगाङाव माबायदि आरज गाबनो नांगौ आरो माबायदि सोदोब एबा बाथ्राफोरा इसोरखौ गोजोन होयो आरो मोनसे साधारन हरा माबायदि सोमोनांथाव हर एबा बोरगोनां हर जागोन। जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। बेनिखायनो साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन, मानोना दिनैनि भिडिअआ नोंथांनि गोबां आखल आखुफोरखौ सोलायनानै होगोन आरो उन्दुनायनि सिगाङाव माबायदि आरज खालामनो नांगौ जों बेखौ मोजाङै मिथिगोन। दे अब्ला जोङो जागायजेनलांदोनि। सेथि बाथ्रा, आरज खालामनायनि सिगाङावनो गावनि गोसोखौ निजोम एबा थाजिम खालामग्रो। दिनै बुहुमा दावरावजों बुंफबनानै दङ। मबाइलनि दावराव एबा हाल्ला, ससियेल मिडियानि दावराव, टेनसननि दावराव आरो लोगोसेयैनो गोसोआव गोबां रोखोमनि दावरावा दं। नाथाय इसोरनि रावखौ, इसोरनि बोसोनखौ, इसोरनि माथोखौ जोङो निजोम समाव खोनानो मोनो एबा खोनानो हायो। बेनिखायनो गोथार बाइबेला गितफोरनि 46 नाम्बारनि 10 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंसोरो दलद थादो आरो मिथिदो इसोरा आंनो होननानै। चुप हो जाओ और जान लो कि मैं ही परमेश्वर हूं। जेब्ला नोंथाङा आरज खालामनो जिरायो, अब्लाना नोंथाङा आरज खालामनायनि सिगाङावनो गावनि गोसोखौ निजोम थाजिम खालामग्रो। गोख्रैयै सोदोब बुंनायानो आरज जाया। आरजआ मोनसे रिलेशनशिपसो, मोनसे सोमोन्दोसो। गोबां मानसिफ्रा बेबायदिनो गोख्रै आरज खालामो, गोख्रै सोदोब बुङो आरो इसोरनियाव जेन माबा मोनसे रिपर्टसो होदों बेबायदि टाइपनि आरज खालामो। नाथाय जिसु ख्रिस्टआ हास्थायो नोंथाङा जे जिसु ख्रिस्टनो सम होयो, बेखौसो जिसुआ हास्थायो। बेनिखायनो उन्दुनायनि सिगां दान्दिसे समनि थाखाय सान्ति गोजोनै दान्दिसे समनि थाखाय जिराय आरो गोथौयै हां ला आरो फिल खालाम एबा मोन्दांथि ला जे जिसु ख्रिस्टआ आंजों लोगोसे दं एबा आंनि सेरावनो दं एबा आंजों दं होननानै बे फिलखौ खालाम। मानोना जेब्ला गोसोआ सान्ति जायो, निजोम जायो, अब्लाना आत्माया इसोरनि थाथिखौ मोन्दांथि मोननो हायो। नैथि बाथ्रा, हान्थु खरायनानै आरज गाब। गुरै जानाया सोरगोनि दरजाखौ खेवनो हायो। अनजाग्राफोर, हान्थु खरायनाया जोंनि मोदोमखौल' हान्थु खरायनानै दिन्थिनाय जायो बे नङा, नाथाय जों जे नम्र, जों जे दद्र, बेखौ दिन्थिनायनि मोनसे नेरसोन बै हान्थु खरायनाया। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जेब्ला जोङो हान्थु खरायो अब्लाना सासे मानसिनि अहंकारा जोबो। अनजाग्राफोर, बाइबेलाव जोङो नुनो मोनदों दानियेला सानसेयाव खनथामै हान्थु खरायनानै आरज गाबोमोन, जायखौ जोङो दानियेलनि 6:10 सिरियाव मोननो हागोन। आरो गोजौ खथायाव
गाखोहैनानै जेरुसालेमनि फासि खेवनानै दोननाय खिरखिथिङै सिगाङाव जेरै सानसेयाव खनथाम हान्थु खरायनानै फोरबोखौ खुलुमफ्लायदोंमोन आरो साबायस होनदोंमोन, बेबादिनो बियो इसोरनियाव आरज खालामबावबाय। जिसु ख्रिस्टआबो गेतसेमानि बारियाव हान्थु खरायनानै आरज गाबदोंमोन। मानोना सैथो आरजआ बेसो जेरावहाय मानसिया गावखौ इसोरनि सिगाङाव फिसा खालामो आरो इसोरखौ गोजौआव दैखाङो, बेसो सैथो आरज। अनजाग्राफोर, दिनै गोबां मानसिफोरा, गोबां फोथायारिफोरा इसोरनियाव बिथोन होनाय बायदिसो आरज खालामो। इसोरनियाव दाबि खालामनाय, माबा मोनसे आदेश खालामनाय, बिथोन होनाय गोबां बेबायदि टाइपनिसो आरज खालामो। जेरैहाय बुङो जाहैबाय, अ फोरबो बेखौ आंनो होदो, बेखौ मावनानै होदो, बेफोरबायदि बाथ्रा आदेश होनाय बाथ्राफोरखौसो आरजआव गोबां बाहायो। नाथाय सैथो आरजआ माबायदि जायो अनजाग्राफोर मिथिगौना? बे जादों जाहैबाय, फोरबो नोंनि इच्छाया जेरै बेबायदिनो जाथों, बेबायदि बुङो। जेब्ला नोंथाङा मोनानि समाव हान्थु खरायनानै आरज गाबो, अब्लाना सोरगोआ नुहुरोदि जे मोनसे आत्माया गावनि सोरजिगिरिनियाव फैदों, सोरजिगिरिनियाव गंग्लायदों, बेखौ नुहुरो। आरो इसोरा गुरै आरो दद्र जाग्राफोरनियाव गावनि बोरखौ सारस्रियो एबा बोरखौ हरो। थामथि बाथ्रा, गावनि पापखौ मानिनानै लानाय एबा गनायनानै लानाय। गोबां मानसिफोरा बोर हास्थायो, नाथाय उनदाहा खालामनो हास्थाया, गोसो सोलायनो हास्थाया। नाथाय बाइबेला बुंदों 1 ज'हननि 1:7 नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय फोथारगोन। बेनिखायनो उन्दुनायनि सिगाङावनो गावखौ माखासे सोंलुखौ खालामनानै नाय। जेरैहाय, आं दिनै मा गोरोन्थिफोरखौ मावखो? दिनै आङो सोरखौबाफोर माबाफोर दुखु मोनहोफ्लांबाय नामा? दिनैनि सानाव आंनि गोसो सिङाव दुगा दङमोन नामा? सोरखौबा मेगन सानाय दङमोन नामा? सोरखौबा रागा जोंफ्लांदोंमोन नामा? बेफोरबायदि माखासे सोंलुफोरखौ खालामनानै गावनि गोसोखौ नायग्रो। मानोना इसोरा अरायबो सैथोखौ नायगिरो। माबा मोनसे नाटक, माबा मोनसे ड्रामा खालामथिनायखौ इसोरा हास्थाया। आरजनि बयनिख्रुइबो गोहोगोरा बाहागोआनो जादों जाहैबाय इमानदारि, सैथोथि। इसोरा नोंथांनि गोदै सोदोबजों नङा, नाथाय इसोरा नोंथांनि सैथो गोसोजोंसो प्रभाबित जायो। डेभिड राजाया गितफोरनि 51 नम्बरनि 10 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, इसोर आंनो लागै गोग्गो गोसो दानानै होदो। जेब्ला नोंथाङा गावनि पापखौ गनायनानै लायो, अब्लाना नोंथांनि आत्माया रेजें जायो। गोबां मानसिफोरा टेनसन लानानै उन्दुनो गोनां जादों, मानोना बिसोरनि गोसोफोरा गिलिर। नाथाय जाय फोथायारिया सुबुङा मेगन मोदै लानानै उनदाहा खालामो, बियो गोजोन सुख सान्थियै उन्दुनो हायो। बेनिखायनो गावनि पापखौ गनायनानै ला आरो उनदाहा खालाम। ब्रैथि बाथ्रा, साबायखर होनो थाखाय बावनो नाङा। गोबांफोरा गावनि गोनांथि जाब्लाल'सो आरज खालामो, नाथाय मा नोंथाङा इसोरनियाव माब्लाबा जेबो बियालाफानो इसोरखौ केबल साबायखर बावफेरदोंना? दिनै जे नोंथाङा गोथाङै दं, दिनै जे नोंथाङा हां लागासिनो दङ, बेफोर गासैबो इसोरनि अननायनि थाखाय जादों आरो जोङो मोनदों। गोबां मानसिफोरा फुंखौ नुवाखसै, सिरि मोनफिनाखसै, सिखारनो हायाखसै, नाथाय इसोरा नोंथांनो मोनसे गोदान दिन, मोनसे गोदान सानखौ होफिनबाय। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि, नोंथांमोन उन्दुनायनि सिगाङाव माब्लाबाबो इसोरखौ साबायखर होनो थाखाय बावनो नाङा। अरायबो साबायखर हो, मानोना इसोरनि गोथार बोसोन 1 थेसलनिकेयारि 5:18 सिरियाबो ओरैहाय बुङो, हार बात में धन्यबाद करो। मोनफ्रोमबो बिसयनि थाखाय इसोरखौ साबायखर हो। बाथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय, गावनि गिनाय आरो टेनसन एबा सिन्ताखौ जिसुनो गथायनानै हो। अनजाग्राफोर, गोबां मानसिफोरा मोदोम लानानै मोदोमा बिसनायाव थायो, नाथाय बिसोरनि गोसोफोराव अरायबो दावहाया सोलिबाय थायो। मानोना गोसो सिङाव गोबां सिन्ता दं, टेनसन दं, भबिष्यतखौ लानानै गिनाय दं, बेरामफोरखौ लानानै गिनाय दं, थाखा फैसा रांखान्थिनि बाथ्राखौ लानानै गिनाय दं आरो नखरखौ लानानै गिनाय दं। नाथाय बाइबेला 1 पिटर 5:7 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानसयो। बेनिखायनो उन्दुनायनि सिगाङावनो नोंथाङा नोंथांनि गासै टेनसन, गासै सिन्ताखौ जिसुनो हो। नोंथाङा जिसुनो बुंनानै हो जे नोंथाङा जे बायग्लिबाय, नोंथाङा जे मेंग्लिबाय आरो दायो आंनो जिसुनि मदद नांसिगौ, जिसु नोंनि मदद नांसिगौ। बेफोर गासै बाथ्राफोरखौ जिसुनो बुंदो, अब्लाना जिसुआ गासै नोंनि टेनसनखौ लागोन। दथि बाथ्रा, बाइबेलनि मोनसे गोथार बोसोनखौ फरायनानै उन्दु। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन, हरनि समा जाहैबाय गासै साननि जोबनायनि मोनसे सम। दा बेनिखाय बै जोबनाय समखौ संसारनि बाथ्राफोरजों, संसारनि रावफोरजों, संसारनि सोदोबफोरजों फोजोबनो नाङा। बेखौ उन्दुनायनि सिगां जोंनि खोमायाव, जोंनि गोसोआव
इसोरनि बोसोनजों जोंनि गासै हरखौ फोजोबनो नांगौ एबा गासै सानखौ जोङो फोजोबनो नांगौ। मानोना हरनि समाव गोसोआ लोरबां जायो, गिनाय फैनो हागौ, गाज्रि साननायफोरा फैनो हागौ आरो निरासाफोरा हामला खालामनो हागौ। बेनिखायनो बेफोर फैनायनि सिगाङावनो इसोरनि बोसोनखौ फरायोब्ला बेफोर गासैफोरा फैनो खाबु मोना, फैनो हाया। जेब्ला जों उन्दुनायनि सिगां इसोरनि गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बोसोनखौ जुदि फरायगोन अब्लाना बियो जोंनि आथिंनि देम्फु जागोन। गोथार बाइबेला गितफोरनि 119 नाम्बारनि 105 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, उन्दुनायनि सिगां जेसे हायो इसोरनि बोसोनखौ देहेन खालाम। स्निथि बाथ्रा बेनो जाहैबाय गुबुनखौ निमाहा होनानै उन्दु। अनजाग्राफोर, बे बाथ्राया गोबां रहस्यजों बुंफबनाय बाथ्रा। दिनै गोबां मानसिफोरा आरज खालामो, नाथाय बिथांमोननि आरजनि फिननाया गैया एबा फिननाय मोननो हायै जानानै थायो। आरो बेनि जाहोनानो जाहैबाय गोबां समाव गोबां मानसिफोरा गावनि गोसोआव मोनसे गोखाखौ लायो, गुबुनखौ नायनो बानायखौ लायो आरो निमाहा होनो हायै गोसोखौ लानानै थायो। बेनि थाखायनो गोबां मानसिफोरनि आरजफोरा फिननाय गैयै जानानै थायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ माथाइनि 6:14 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। अनजाग्राफोर, उन्दुनायनि सिगां एबा उन्दुनाय समाव सोरखौबा रागा जोंनानै, सोरखौबा गाज्रि मोननानै, सोरखौबा खिथेर लानानै निमाहा होआलाबानो माब्लाबाबो उन्दुनो नाङा। जाया नोंखौ दुखु मोनहोदों, जाया नोंखौ थगायदों, जाया नोंखौ गाबहोदों आरो लोगोसेनो गोबां रोखोमनि दुखुफोरखौ नोंथांनो होदों जानो हागौ, बैफोर गासैखौबो नोङो जिसु ख्रिस्टनो हगारनानै हो। सोरखौबा निमाहा होनाया लोरबांथिनि बाथ्रा नङा, बियो आत्मिक जिउनि उदांस्रिनिसो बाथ्रा। नोंथाङा जुदि सोरखौबा निमाहा होआलाबानो खाख्रबनानै जुदि गोसोआव लाबाय थादोंब्ला नोंथाङा गावबो खाख्रब जानानै दङ। नाथाय निमाहा होनाया आत्माखौ उदांस्रि होयो। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, उन्दुनायनि सिगांनो बयनोबो निमाहा हो। 9थि बाथ्रा, आरजखौ फोथायनायजों फोजोब। अनजाग्राफोर, गोबां मानसिफोरा, फोथायारिफोरा आरजखौलाय गाबो, नाथाय फोथायनायखौ दिननो रोङा। आरजखौ खालामखांनायनि उनावनो जागोन ना जायाथाय, मोनगोन ना मोनाथाय, बेफोरबायदि बाथ्रा सोदोबफोरा गोनो गोथो गोसोफोरा फैयो। बेबायदि फैयोब्ला अब्लाना फोथायनाया गैयै बेखौ नुनो मोनखायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ माथाइनि 21:22 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, नोंसोरो फोथायब्ला नोंसोरो जेखौ हास्थायनानै आरज खालामगोन बेखौनो मोनगोन। अनजाग्राफोर, फोथायनायनि ओंथिया बे नङा दि जे नोंथाङा गासैखौबो मिथिगौ, गासैखौबो रोंजोबगौ, बे नङा। अनजाग्राफोर, फोथायनायनि ओंथिया बेसोदि जे नोंथाङा इसोरनि सायाव भरसा खालामो, सोनारो। थासारिया जेखि जाया मानो, थासारिया मोजां जाथों गाज्रि जाथों, जेखि सिटुएसन जाया मानो, मोनफ्रोमबो सिटुएसनावनो इसोरनि सायाव भरसायाव थानाय, सोनारनानै थानाय। बेनिखायनो नोंथाङा उन्दुनायनि सिगां इसोरजों लोगोसे जि समफोरखौ बारहोबाय, जि समफोरखौ होबाय आरो जिफोरखौ बिबाय, बेफोरखौ गासैखौबो फोथायनानै थानो नांगौ आरो आरजखौ फोथायनायजों फोजोबनो नांगौ। अनजाग्राफोर, बेफोरनो जाहैबाय जोंनि उन्दुनायनि सिगाङाव खालामनो नांगौ, थर खालामनो नांगौ माखासे बाथ्राफोर, जेरावहाय जोङो जोंनि उन्दुनायनि सिगाङाव जों आरज खालामग्रोथारनांगौ। जों जुदि आरज खालामाब्ला जोंनि जिउनि जिथु समायसाफोर दङ, बै समायसाफोरा माब्लाबाबो जोबनानै थांनाय नङा। जोंनि हरफोरा सानफ्रोमबो फैगोन, जों उन्दुनो थाखाय बिसनायाव थांगोन, नाथाय जोंनि मोदोमा बिसनायाव थागोन, नाथाय जोंनि मेगना मिसिबनाय नङा, जोंनि गोसोफोरा खारलाबाय थागोन। फिउचारखौ लानानै सिन्ता जागोन, रांखान्थिफोरखौ लानानै सिन्ता जागोन, न'खरखौ लानानै सिन्ता जागोन, गोबां टेनसनफोरा फैगोन, जेंनाफोरा फैगोन आरो बै जेंनाफोरा जोंनि गोसोफोरखौ उन्दुहोनाय नङा, जोंनि मेगनफोरखौ उन्दुहोनाय नङा। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, उन्दुनायनि सिगां जों जुदि बेबायदि आरज खालामोब्ला जोंनि उन्दुनाया गोजोन जागोन आरो जोंनि जिउआव बोरा फैगोन। दा बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो इसोरनि जि बोसोनफोरखौ दिन्थिबाय, नोंथांमोना बेफोरखौ गावनोबो देहेन खालामदो। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। सोरबाया जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। फैबाय थानाय समावबो बिदिनो इसोरनि बोसोन मोनगोन। आरो लोगोसे मोनसे लाइकखौ होदो आरो हायोब्ला भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो, जेन बयबो गोजोन सुख सान्ति उन्दुनो हायो आरो उन्दुनायनि सिगाङाव आरजआ मानो गोनांथि बेखौ जेन मिथियो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।